हेलौ लोगोफोर, आं नोंसोरनि थाखाय मोनसे इनफरमेसन लाना फैदों। इनफरमेसना जाहैबाय फिफा वर्ल्ड कापखौ मबाइलाव बोरैहाय अनलाइन नायो, माने साबसक्रिपसन खालामालासिनो जों बोरै फ्रियावहाय नायनो हायो। जायफोरा रोंखाबाय बिसोरनि थाखाय नङा, जायफोर रोङा बिसोरनि थाखाय आङो दिनै बानायना खोन्थाबाय। दाखालि बानायनो सानदोंमोन, खिन्थु आङो बावनानै थादों। आं दिनैसो बानायनो टाइम मोनबाय। बेनि थाखायनो आं ससे नोंथांमोननो क्लिप खालामनानैहाय खोन्थालांनि, नोंथांमोनहा बेखौ फल' खालामबानो जाबाय। गिबियाव जोङो गुगोलाव थांदो। गुगोलाव थांनानैहाय जोङो मा सार्च खालामनांगोन? एपिक स्पर्टस। एपिक स्पर्टसआवहाय जोङो क्लिक खालामनांगोन। एपिक स्पर्टसआव क्लिक खालामनाय लोगो लोगो जोंना मोनसे वेबसाइट फैगोन आरो हो वेबसाइट बे एपिक स्पर्टस ब्लु कालारनि नुदों। बे ब्लु कालारनि एपिक स्पर्टसआवहाय जोङो थुनांगौ। नोंथांमोनहा बे थुदो। थुनायनि उनावहाय बेहाय नुगोन, नै दिनै मा खेला जागोन, गाबोन मा खेला जागोन, बेवहाय नुजोबो। येस्टारडे, टुडे, आपकामिं। आपकामिंआ गाबोन मा जागोन, दिनै मा जागासिनो दं, जों बेखौ नुजोबगोन। आरो ओमफ्राय टुडेआवहाय थुनानै नायदो। बेवहाय दिन्थिदों 10:30 PM दा जागासिनो दं। दा जागासिनो थानायखाय आं दायो जागासिनो थानायखाय आं नोंसोरनो भिडिअ खालामना खोन्थाबाय। ओमफ्राय बेनि उनावहाय बेखौ थुनानैहाय बेवहाय बे क्रस फिसाखौ थुदो। ओमफ्राय बेनि उनावहाय स्क्रल खालामदो। स्क्रल खालामनानै नै नुगोन, बेवहाय टाइमखौ नुगोन, नै खयथायाव जागोन बे टाइमखौ दिन्थियो। ओमफ्राय बेनिफ्राय जोङो स्क्रल खालामनानै थांदो। स्क्रल खालामनानैहाय जोङो थांनानै नायोब्ला मा नुगोन? स्क्रल खालामथारदो, स्क्रल बोखोथारनांगोन। जोङो फुटबल गेमखौ नायनोबा जोङो बोखोथारनांगोन। जिहेथु नोङो सामारि नायनोबा नोङो बेवहाय थुनानै नायनांगोन। आरो बोखोथारबाय, नैबेवहाय क्लिक here नुदोंना? बे जोङो फुटबल गेमखौ नायनो थाखाय जों क्लिक हियाराव थुनांगोन। क्लिक हियाराव थुनानै जोङो बै क्रसाव थुदो फिसायाव। ओमफ्राय बेनि उनावहाय जोङो स्क्रल खालामथारनांगोन। स्क्रल खालामोबा नैबिदि गोजा गोजा नुबायना? बे गोजा गोजाया जाहैबाय मानि चेनेल। आरो बेवहाय नोङो मोनफा मोनफा जायखिजाया नों बबेयाव नायनो गोसो बेवहाय थुनानै नायनो हागोन। आरो बेवहाय लेंगुवेज दङ, नों माबे लेंगुवेजावहाय नायनो, इंलिस, हिन्दी बायदि बायदि। आरो हिन्दीयाथ' बांद्राय गैया, खिन्थु दस्रा दस्रा कान्ट्रियाव जानाय नालाय जे आङो फार्स्टआव नायो इंलिसावहाय। इंलिसाव थुबाय, नै बियो टाइम फैगोन। बेवहाय टाइम खारनाय लोगो लोगो बियो स्टार्ट जागोन। आरो फैबाय, टाइमा जाबाय। आरो जों बे थुनानै नायदो। आरो थुनानै नायबानो नुगोन बे स्टार्ट जाबाय। नै दायो आं नोंसोरनो ससे क्लिप खोन्थाबाय, बेखौ नोङो माने पर्ट्रेटावबो नायनो हागोन। नै बेवहाय माने भिडिअ खालामनायखाय एसे स्ल' जादों। आं ससे नोंथांमोननो खेलाखौ दिन्थिलांबाय, नोंथांमोनहा नायदो। आरो नै।